दाबो इनि बिरगासिनो अखा हागोन खोमा बबेबा जायगायाव हागासिनो खोमा हे लोगोफोर माब्रै दङ नोंथांमोना आसा खालामो गासिबो मोजाङैनो दङ दा जोंबो मोजाङैनो दङ सानथाम सानब्रैनि उनाव दिनैसो सान्दुं ओंखारदों आरो सानथाम सानब्रै जाबाय कन्टिनिउ अखा हाबाय थादों ओंखायनो जिफोरखौबो आं सुनो हायाखैमोन सुदोंमोन थेवबाबो ओरै बाहेरायाव लामनो हायाखैमोन आरो माने बै ड्रयिं रुमावनो आरो फेन सालायनानै इयावनो जिफोरखौ फोराननांदोंमोन आरो दिनैबो बारा सान्दुं गैया अख्राङाथ' स्राङैनो अख्राङाथ' पुरा क्लिन जाना दङ थेवबाबो आरो अख्राङा ओरैबायदि जाना दङ आरो नै दाबो इनि बिरगासिनो अखा हागोन खोमा बबेबा जायगायाव हागासिनो खोमा दहाय फुङाव एसे सान्दुं ओंखारदोंमोन नाथाय दा आरोबाव खोबना थाबाय माथो आरोबाव अखा हागोन नामा मिथिला आरो आं एसे लेट दुगैदों आरो दिनै लेटबो दुगैदों ओमफ्राय खामानिफोरखौबो एसे लेट मावदों सानफ्रोमबो एखे इदि खामानिफोरखौ मावबाय थानो बायोना मालाबा इदि बरिं मोनो ओंखायनो दिनै मावगोन ना मावा बिदि होननानै लेट जाबाय आरो सब खामानिफोरानो हासबेन्डआथ' अफिस दङ बियो अफिसाव थांबाय दहायनो आरो दा खोमा 12थासो जाबाय आं दासो दुगैदों गेजेर गेजेर बिदिनो पाल्ला मारिनांगौना लोगोफोर सानफ्रोमबो एफा फुङावनो दुगैगोन नामा मालाबा बायोना ओंखायनो आं मालाबा बिदि लेटबो दुगैयो आरो जिहेतु फुङाव सब खामानिफोरखौ मावजोबो ना ओंखाम संनाय ब्रेकफास्ट बानायनाय सबनो फुङावनो जायो ओमफ्राय दासो आं एसे न'स' सिबनानै सब दा जिबो जाबनांगौ जिफोरा फेनाव बे लामना होनायफोरा रानबाय दा जिफोरखौबो जाफैनोसै आरो आरो नायलाय लोगोफोरनि बेलुना दाबो गावाखै दाबो बिदिनो दङ एफा गोबाव जाबाय बार्थडेआनो सानब्रै सानबासो जाबायदां बार्थडे थांनाया सानब्रै सानबासो जाबायानो थेवबाबो दाबो दङ आरो बे मोनथामा दङ आरो नैबेथिं वालाव बे मोनसे ओमफ्राय नैबे मोनसे बिदिनो दोनदों आं दिहुननो बानानै आरो बोरैबा एफा मोजां दङ नालाय गावनो गावबाबो गावथों बिदिनो दोनदों आरो जिखि जाया रेनकटखौबो बेहाय लामना दोनदों बेखौ जाबना दोननोसै र' जि समाव अफिसाव थांनो ओंखारोना बे समावनो अखाया हाना होयो आरो ओमफ्राय थांनायनि उनाव बे साननैसोथ' अफिस थांनायनि नङा कन्टिनिउ सानसे माने हादों आरो मैया खोमा 6थासोआवसो मोनाबिलिनि आरो अखाया गादों आरो ओमफ्राय बेनि सिगांखालिबो हादों आरो बेनि सिगांखालिबो हादों ओंखायनो सानफ्रोमबो आरो रेनकट थानायखायसो मोजां आरो गैयाबाथ' प्रब्लेम जागौमोन आरो दिल्लीयावथ' बिदि रेनकट गाननायनि बिदि माबा फैखाया थेवबाबो बे बोसोराव बारा अखा हादों आरो रेनकट गाननाय आरो थेवबाबो नांगौना मालाबा इमारजेन्सियाव मा बोथोरनि खोथा जेबोथ' गेरान्टि गैयाना माला मा जायोना लोगोफोर ओंखायनो बेखौ दोननोसै आरो मोजाङै बेखौबो आं न'निफ्राय लाबोनो हानायसो आं न'निफ्राय आरो जोंनि न'निफ्राय बे हाबा जायैनि सिगांनो आरो बेखौ हरदों आरो जेब्ला बे हासबेन्डआ हिमाचलाव दंमोन ना हिमाचलाव पस्टेडमोन बियो अब्ला हिमाचलाव बियो खोमा 2 इयार्स माने जेब्लानाखि जबनि जयनिंआवनो बियो हिमाचलावनो जइन खालामदों आरो हिमाचलाव 3 इयार्ससो थाबायदां 13निफ्राय बे 13आव जब जइन खालामदोंथ' 13, 14, 15, 16 स्टार्टिंसिम दङ आरो 3 इयार्स हिमाचलाव थानायाव हिमाचलावथ' पुरा अखा हाबाय थायोना एकदम हिमाचलनि बोथोराबो ओरैबायदि मोजां ओंखायनो बेहाय हरदोंमोन आरो आं न'निफ्रायनो दाबो मोजाङैनो दङ लोगोफोर आंहा ओंखाम उखैबाय दा सानसुनि 1थासो जाबाय ओंखायनो 1थानि सिगांथ' आं ओंखाम जाखायो दिनै एसे लेट जाबाय नालाय खामानिफ्राबो लेट मावदों आं दुगैनायबो लेट दुगैबाय ओमफ्राय खामानिफोरखौबो मावगोन बिदि होननानै लेट खालामबायना दा ओंखायनो ओंखाम जानायाबो लेट जानानै उखैबाय आरो दा दिनै संदोंमोन ओरै सिम्पोल राजमा संदोंमोन दिनै राजमा ओमफ्राय आरो नैबे लाइ भाजा लाइ मैगं हासबेन्डखौ हराखै लाइ मैगं एसेल' दंमोन माने रानदोंमोन आरो ओंखायनो आं दासो बेखौ भाजा बानायदों हासबेन्डखौ अनलि राजमा ओमफ्राय आसार हरदों आरो बे राजमायाथ' मोजां मोनखायो आरो आसार होबाथ' जेबो नांखाया ओंखायनो आं राजमाजों आसारजों हरदों आरो हासबेन्डखौ दा लोगोफोर आंहा जानोसै ओंखाम बे माबा खामानि मावदोंमोनथाय आं दहाय बे लाइ भाजाखौ लाइखौ एवनायाव लाइआबो एसे खामहांनाय बायदिसो जादों
आरो आं टेम्पारेचारखौ अरनि टेम्पारेचारखौ थारमाने खमायना होआखैमोन बिदिनो बावनानैनो आरो दिनै ओंखामाबो नायलायैनो एसे सब दिनै गड़बड़ जादों आंहा खामानि मावनायफ्रा फुङाबो गड़बड़ जादों दाबो गड़बड़ जादों आरो लोगोफोर दिनै नैबे बानलु सिब्र' नैबे किं चिलिखौ जानोसै आरो राजमाखौ नैबेहाय लाबाय एसे ओंख्रिखौ बारा लाबाय ओंखामखौ खम जायोना जोङो आवगायाव एकदम बुरजा जायोमोन दाना आवगायाव माने जेसेबां जानो हायो एसेबां जायोमोन आरो दाना एसेबां ओंखामफोरखौ एसे खम खालामबाय आरो जानायफोरखौ जोंथ' दाना डिनारफोरखौबो बिदिनो फ्रुइट्स बा बिदिनो माबा माबिल' जायोना ओंखामखौ दाना एसे खम खालामो आरो लोगोफोर राजदारबाव आं नुजाफिनबाय नोंथांमोननि सिगाङाव दा मोनाबिलि जाबायना दा ओंखायनो साहा लोंनो सानदों आरो आंना माने दाख्लैनो लाबोनाय बे थालिर आं जायोना ओमफ्राय थालिरफ्रा जानो बावनानैनो एकदम मोनलांदों आरो एसे गोसोम जालांदोंमोन ओंखायनो बे थालिरजोंनो आरो एसे मैदा लादों नैबे थालिरनि थाइथामानि थालिर गोमोन एकदम ओमफ्राय एसे मैदा लादों आरो बे मैदायाव एसे बे कर्नफ्लोर होनानै बेखौ माने पक'रा बायदि बानायनोसै आरो साहाजों जानो ओरैनोथ' मानो लस खालामनो थालिरखौ एफा बायना लाबोनाय दा ओंखायनो बे थालिरजों थालिर होबाथ' ओरैनोबो गोदै जाखागोन ना बेहाय जेबो होखाया आरो नायै नैबे थालिर लादों ओमफ्राय नैबेहाय एसे मैदा लादों आटाबो होजायो आं आटाजों बानाया दिनै मैदा एसे लाबाय ओमफ्राय बे थालिर ओमफ्राय एसे कर्नफ्लोर होनोसै आरो बेहाय आं माने बिदिनो थालिरफोरखौ जानानै फोजोबनो हायाबा आरो लाबोनानै मालाबा मेरला जाग्रा बुस्थु थाबाथाय जोबाना थालिरा जाग्रा बुस्थु खम थाबाथ' जोबो बे साननैसो एकदम जानाया बारा जादोंना बुस्थुफ्रा लाबोनाया ओंखायनो फोजोबनो हायाखै दा बिबायदि फोजोबनो हायाबा आं थालिरखौ बेजों माने मेस खालामनानै बिदि माने पक'रा टाइपनि बानायो आरो दा नैबे कर्नफ्लोरखौ होनोसै एसे थालिरा मोननायखाय एसे दैबो खम नांखागोन नैबे दै दरगारनो जानाय नङा खोमा बुरजायैनो नायलाय लोगोफोर दै दरखार गैया आरो लोगोफोर नैबेहाय आं नैबे नारेंखलनि पाउडारबो एसे होनोसै आरो एसे बारा गैला थ' फोजोबनोसै होनानै दा होनोसै थालिरनि मोदोमनाय फैदों थालिर गोमोन होनायखाय ओरैनो जाबायनो लोगोफोर आरो बेहाय मोनथामसो ओंखारगोन आरो दा बेखौबो होनोसै ओरैनो लोगोफोर नैबे दा आंना थालिरनि पक'राया माबायदि नुदों लोगोफोर ओरैनो जानोबो गोथाव जायो आरो मालाबा नोंथांमोना न'आव ट्राइ खालामबानो जाबाय नैबेजों साहाया दा लोगोफोर आं मोनाबिलिनि साहाखौ लोंनोसै आरो नैबेनो आरो थालिरनि पक'रा जायफोरा थालिरखौ ओरैनो फिथाइ हिसाबै जानो मोजां मोना बिथांमोना बिदिनो आरो आटाजों बा मैदाजों बिदि पक'रा बानायना जाजायो आरो गोदै जायो नालाय थालिर मोनबाथाय जेबो होलायनाङा संख्रिबो होनाङा सिनिबो होनाङा बेहायनो गोदै थायोना ओंखायनो आरो दा जानोसै दोननांगौ हासबेन्डखौ दोननोसै बेनिफ्रायनो आं जानोसै मोनसे जाना नायनोसै नोंथांमोननि सिगाङाव लोगोफोर मोजाङानो हासबेन्डखौ दोनना फैनाय नङाबा आं जानानै पात्ता मोननाय नङा मोजां नांबाय थाबाथ' जाबायनो थायोना ओंखायनो दोनना फैनो हासबेन्डनिखौ दा लोगोफोर आं साहाखौबो आं इन्जय खालामनि आरो दिनै दोननानै फैबाय हासबेन्डनिखौ आंनिखौ बेहाय लाबोबाय आरो दा जेखिजाया लोगोफोर दिनैनि बे सिम्पोल भ्लगखौ बेहायनो फोजोबनो सानदों आरो बारा गोलाव खालामलिया आरो नोंथांमोना दिनैनि बे भ्लगखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो लोगोसे जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरो लोगोफोर नोंथांमोनखौ लोगो मोनगोन जोंनि नेक्स्ट भिडिअ'आव अब्लासो मोजाङै थाबानो जाबाय दे बाय बाय